गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसेबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनै दंफैयो क'क्राझार सार गर्जननावहाय। आं दान्दिसे गर्जन सारनावहाय मोननैसो खोथा सोंनो फैदों। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बे बाथ्राखौ आं सिगाङावबो बुंबोखादों बायदि मोनदां। हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा अपेनलि रायजो राजानि गेजेराव अपेन स्टेजनिफ्रायनो बुंदों जे गुफुर ओरै सनितपुरा बे हाबफाजोबसिगोन होननानै, नङा होमबा? खिन्थु पलिटिशियानफोरनि बुंनायाथ' गोबां खोथा बुङो, नङा होमबा? डिमानिटाइजेसननि सिगांबो बिजेपि गभर्नमेन्टआ अर्थात नरेन्द्र मदिया अमित शाहआ बुंदोंमोन जे जोङो बायह्रानि फैसाखौ लाबोजोबगोन, ब्लेक मानिखौ जोङो नागिरनानै दिहुनजोबगोन आरो मोनफा मोनफा न'खराव जोङो 15 लाख 15 लाख राननानै होगोन। साफ्रोमबोनि एकाउन्टआव फैसा हाबगोन। गोबां खोथा इलेक्सननि समाव प्रतिश्रुति होयो। दा हिमन्त बिश्व शर्मायाबो बे मोनसे दोलोनिनो पार्टी, बे एखे दोलोनिनो सासे मानसि। आरो जोङो मिथिगौ आसामाव बिथाङा जेब्ला कंग्रेसाव दंमोन, कंग्रेसावबो बेनो मन्थ्रिमोन। गासैबो इडुकेसननियानो जा, हेल्थनियानो जा, गोबां गोनांथार बिफानफोरखौ बेनो मावनो मोन्दोंमोन। दिनै मोजां खाबु जायैयाव बा कंग्रेसा गभर्नमेन्टआव फैयैयाव हयथ' बे कंग्रेसआव गारनानै बिजेपिआव थांबाय। आरो मिथिनो मोन्दों हिमन्त बिश्व शर्माया लुइस केस दङ, सारदा केलेंकारि केस दङ। दा बेफोरबायदि बिराद मोनसे माखासे कारापसननि रेंकजों, गाज्रि रेंकजों दावखोनाय सासे मानसि, जाय मानसिया पलिटिकेलनि थाखाय गासैखौबो बुंजोबो। सासे CM बिथाङा, सासे मुख्यमन्त्रि, स्टेटआव संबिधाननि हेड होनोब्ला CMआनो जायो। दा बेफोरबायदि मानसिया समावहाय मा होनो जे आंनो मियानि भटखौ नाङा। दा बेफोरबायदि मानसिनि खुगानिफ्राय ओरैबायदि सनितपुरा हाबसिगोन, गहपुरा हाबसिगोन होनोबा रायजो राजाहा 100आव 100% डाउट दङ। दा रायजो राजा जेसेबां डाउट दङ, गर्जनाबो डाउट दङ। जेब्लासिमनाखि बे ब्लेक एन्ड व्हाइटआव बियो लिरनाय आखारै गेजेथियाव ओंखारा, अब्लासिम जोङो हिमन्त बिश्व शर्मानि बुंनायखौ जों फोथायनो हाया। खारन बिसोरो थगायग्राखाय थगायबावगोन होननायनि मोनसे सन्देहा थायो। दुखुनांथाव मोनसे थासारि दिनैनि दिनाव UPPLखौ लानानैबाबो BPFखौ लानानैबाबो। जाय थांखि, जाय उद्देश्यखौ लानानै बिथांमोनहा सोमावसारदोंमोन, एबसु जानानै, BLC जानानै, NDP जानानै, दिनै बे थांखिनिफ्राय बिथांमोना कमप्लिटलि डिरेल, जेरेखम ट्रेना लाइननिफ्राय जोलोरनानै दस्राजों बारनलाङो। दा दिनै UPPLखौनो होन, BPFखौनो बिथांमोना डिलिं जानानै थाबाय। दा बेनिखायनो आं बुंनो नागिरदों जे रायजो राजाफोरा बिथांमोननि सायाव जेबो आसा गैया। बिथांमोना आन्दलनखारिमोन आरो दिनै आन्दलनखारिनिफ्राय बिथाङा आन्सलिक दल रिजनेल पार्टी होनबाय थादों। दा रिजनेल पार्टीया मोनसे उद्देश्य दंमोन, मोनसे फिलसफि दंमोन, मोनसे आइडिअलजि दंमोन। बे आइडिअलजिया BPFनाव दंमोन। एक नाम्बारानो गावनि न'खर दाफुंनाय, गावनि हारिखौ दाफुंनाय, गावनि बे हादोरनि बे जे बड'लेण्ड एरियानि बे बाउन्डारिखौ जोङो सेफगार्ड होनाय, 6 सेडुलखौ जोङो सेफगार्ड होनाय, बे BTCआव जे जा जनगोष्ठी हारि हारिसाफोर दङ, धोरोम बासिया जासे, बिसोरनि थांनानै थानायनि रैखाथिखौ होनाय, बेनोमोनथ' BPFनि थांखियाबो। दा थिग बिदिनो UPPLआ जाहैबाय नोङो NDP एबसु आन्दलनखारिफोरनि मोनसे जोनोम होजानाय मोनसे पलिटिकेल पार्टी। मैया दाखालिसो बिथांमोना एबसु जानानै आन्दलन खालामदोंमोन, NDP जानानै आन्दलन खालामदों। दिनै बिथांमोना गासिबो फ्राय UPPLआव हाबजोब्बाय। दा बिथांमोननि उद्देश्यआ मा? बिथांमोननि उद्देश्यआ पलिटिक्स नङाथ'। बिथांमोननि उद्देश्यआ हादोर सोरजिनायसोमोन, दा बड'लेण्ड सोरजिनायसोमोन। दा जेब्लानाखि बिथांमोना क्षमतायाव फैबाय, बेफोर गासिखौबो बावजोब्बाय, गावसिनि बुंनाय बाथ्राफोरखौ बावजोब्बाय। पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो गोन्दो थोरफो थगायबाय, 101था थगायदों एखे 100आव 100% थगायदों जे मोनफ्रोमबो न'खराव जोङो बयनोबो न'खरफ्रोमबो साख्रि मोनगोन। बहाबोरो साख्रि मोनदों नामा? जे जिनिसा लजिकआव गैया, जे जिनिसा ख' लामायाव गैया, बेखौ नोङो बाहेरानिफ्राय लाबोनानै बेखौ फज'ला फैबा बे जिरायगोन नामा? खान्थाल मुराखौ दानस'नानै थाइजौ बिफां गायनायफोरबायदि सानसेना बियो, हा? अबयसे दिनै साइन्टिफिक जुगाव जायो, खिन्थु बिनि पद्धति, बिनि टेकनिकआ गैयाबा बहा खालामनो हागोन? दा आं बेबायदि मोन्दों दा UPPLनि बेलायाव आरो BPFनि बेलायाव। दिनै BPFनि खोथाखौ बुंबावनो दे। हाग्रामा मोनहा रिभलिउसनारि लिडारशिप, साधारन पलिटिशियान नङा, दावहारु, हारिनि थाखाय दावहा नांबोनानै रायजो राजानि बिथांमोनखौ दैदेनहरनाय बानायनाय लिडार बिथांमोनहा बर' हारिनि बयनिबो लिडार आरो दिनै BTCनि लिडार। गावसिनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय जेब्ला पावारा गोमाजाबाय, बिथाङा सानसेखालि मा बुंबाय? हम मिनिस्टारनो गावनि सिगनेचार होनाय, आखाइजों सिगनेचार होनानै लिरहोबाय जे प्रमद बर' गभर्नमेन्टआ, UPPL गभर्नमेन्टआ बर' जाथिखौ खृष्टान खालामगासिनो दङ। थाबैनो जुदि बेखौ बन्द' खालामाबा बर' हारिया जोबस्रांगोन। बेखि भाषा बुंनांगौ साबजेक्टआनो नङा। बे बाथ्राया हाग्रामानि खुगानिफ्राय ओंखारनाङा।
बे बाथ्राया हाग्रामानि आखाइजों लिरजानाय रावानो जानो नाङा खारन मेक्सिमाम ख्रिस्टानफोरनिफ्राय हाग्रामाया बांसिन भट मोननाय ख्रिस्टानफ्रा हाग्रामाखौ फोथायोमोन दिनै बिथाङा नायदो गावनि पार्सनेल बेनिफिटनि थाखाय गावनि पलिटिक्सनि बेनिफिटनि थाखाय दिनै ख्रिस्टानफोरखौ फानबाय मास मोनथामानो थाङाखैदां RSSनि बिदि लिरनानै हरनाया हम मिनिस्टारनि बिदि रिपर्टिं हैनाया हनै मैया दाखालिनो फेरेंगियाबो बुंबाय बिथाङा ख्रिस्टानफोरनि गामि गामि गिर्जा गिर्जा थांनानै भट मागिदों बे लिडारनि मोनसे आखु जायो नामा लिडारनि आखुआ बिदि जाया लिडारफ्रा गाबागाव आइडियल'जि थानांगौ गाबागाव फिल'सफि थानांगौ एसे एनै एरा दरा जायो नाथाय मेन कक्क' लामानिफ्राय जोङो बारनो हाया जुदि लिडार जानांगौबा दा आइ हेभ एभ्रि डाउट हाग्रामाया बर' हारिनि लिडार होननानै आइ हेभ डाउट बिथाङा बेबायदि आखल आखुजों बर' हारिनि लिडार जानो हाया आरो BTCनि दैदेनगिरि जानो हाया थिग प्रमद बर'आबो बिदिनो दिनै प्रमद बर'आ मा रोंगौ मा मिथिगौ गासिखौबो मिथिजोबगौमोन बियो गासिखौबो रोंगौमोन बियो बर' हारिनि थामोन थाखो बिथाङा मिथिगौ बेसेबां खस्थ'जों बर' हारिया दिनै सारभाइभ जाबोदों 50-60 बोसोर जोङो दिनै दावहा नांबाय बड'लेण्डनि थाखाय दिनै बिथाङा एकर्डनि उनाव मा जाखो दिनै कमप्लिटलि गावनि पावारखौ हेमन्त बिश्व शर्मानो सारेन्डार होजोब्बाय हेमन्त बिश्व शर्माया मैया दाखालिसो बुंदों जे ट्राइबेल बेलेन्स ब्लकआव बेंगलि एसटिफ्राबो हाबायनो मोनसिगोन बेंगलि एसटिया बायो ना सोरबा एसामिस एसटिया बायो जोंहा जेबो प्रब्लेम गैया we have no problem whatsoever but the problem is दिनै बिथाङा मोनसे आयेन संबिधानजों दाखानानै होजानाय दिनै बे आयेनखौ सिफायनानै उलंग खालामनानै बेयो बेलेन्स ब्लकआवबो बिथांमोना थानो मोनसिगोन 6 सिडुलावबो बिथांमोना बायनो मोनसिगोन हाया नामजारि जासिगोन बियो बे संबिधाननि दफाफोरखौ सिफायना जादोंना जायाखै जोंनि सेफगार्डनि बाथ्राखौ बियो माने टेस्ट खालामनाय जादोंना जायाखै बड'फाया सम सम ओरै होनोमोन जाहैदों है आदामोन फंबायमोन इन केस जोङो रायजोखौ मोनथाराब्लाबो जोंहा मोनसे सेफटि कबच रैखाथिनि मोनसे थाबिज दङलै बे थाबिजा जाहैबाय जोंनि 6 सिडुल बे थाबिजा जाहैबाय जोंनि बेल्ट एन्ड ब्लक बेखौ जोङो रैखा खालामब्लाबो बे हारिया बर' हारि हिसाबै राभा हारि हिसाबै गार' हारि हिसाबै ट्राइबेल हिसाबै थांनानै थानायनि बे सुबिदाखौ ब्रिटिशफ्रा खालामनो हादों आरो भारतनि संबिधाना गेरेन्टि खालामदों दिनै बेखौनो दिनै हेमन्त बिश्व शर्माया सोलो लोहो सोमावगासिनो सानफ्रामबो थाइजौ फिरिनाय बायदि गथ'फोर बैग्रि फिरिनाय बायदि गथ'फ्रा बेबायदि खालामजायो नामा खनसे नङा खननै नङा सम सम बियो बर' जाथिनि टेम्पारखौ बे टेस्ट खालामगासिनो दङ जेब्ला जोङो जेबो बुंनाय नङा जेब्ला जोङो सिरि थागोन दिनै प्रमदखौथ' नुखाबाय बे जेबो रिएक्टखौनो होनो हाया बियो हाग्रामायाबो दिनै रिएक्ट होनो हाला खारन बिनि BJPनि अननाय नांगौ बिनि RSSनि अननाय नांगौ अब्ला बेफोरबायदि थासारियाव दिनै बे बर' जाथिया बहा सेफटि दङ बहा रैखाथि दङ जोंनि थामोनथाया खोब गाज्रि आङो नुदों दिनै जेबायदि लामाजों UPPLA बे बर' हारिखौ दैदेनबाय थादों जेबायदि लामाजों BPFआ दिनै बर' हारिखौ दैदेनबाय थादों जोङो बै समाव आन्दलन जागायजेननाय समाव जेबायदि थासारियाव दंमोन जों बै थासारियाव दाब्ले फ्लर लेभेलसिम फैफिनबाय आरो मा गर्जन सारनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोना खोनाबायबा आरो नुबायबो जानांगौ थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि